खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थालायबाय नोंथांमोननिसिम। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै। इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दंथलायो। स' लोगोफोर, बिराद गोबाव जाथारबाय आङो भिडिअखौनो लानो मोनथ्राखै। दामानि आलासि फैदोना, दिनैथ' पार्टि दङमोन जोंहा आरो बेलेगनि आलासि फैबावदोंमोन। जि बुरजा सानसे दिनै जानाय लोंनाय, किटसेन रुमावनो थोरसि खुरै सुनाय, ओमफ्राय बाहेरनिफ्राय ओंखाम संग्रा लाबोदोंमोन, बिसोरो संनानै जाहोबाय। बुहुद बुरजा आइटेम खालामदों आरोना, बोरमा बेदर, दाउ बेदर, पनिर, मा मा बुहुद बुंजोबनो हाया, ओरैबायदि जि टेस्टि टेस्टि संखादो। संग्रा लाबोखादोंमोन बाहेरनिफ्राय। संखांना जाहोखांनानै आलासिफोराबो थांबाय। ओमफ्राय मेदामाबो फिसाजोखौ लानानै दसे बाहेरायाव ओंखारलांथ'दो, शपिंआव थांदो खोमा। गाबोन सानसेल'सै, सबनिया बिजामादै मोनफैसिगोनलाय लण्डननिफ्राय। फिसाजो, फिसौजो, फिसौलाफ्रा दाखालिनो मोनफैबाय। ओमफ्राय दा गाबोन सानसेल'सै, समबारावनो मोनफैथारसिगोनलाय। बेनिखायनो इसोरो माबा माबि बायनो थांलायबाय खोमा। गाबोन बेरायनो थांगोन, ओमफ्राय साननैसोनि उनावनो बहाबा गोजानाव बेरायनो थांलायसिगोन आरोना। जोंहा मादै, आं, फिसाजो साथामजों जोंहा फ्रि बिन्दासाव थानो मोनलायसिगोन आरोना साननैसो। जायखिजाया सानब्रै सानबायाथ' थाखागोन आरोना। इसोरो फिसाजो फिसौजो गरम बन्द नालाय जायगाफोर नायनो थांगोन, मन्दिरफोराव थांगोन। 7था बारबाय नै, खोमसिबाय, खोमसिहां जाबाय। बांद्राय खोमसियाखै, खोमसिथारसिगोन आरोना। स' लोगोफोर, आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर, लाइक, शेयार, कमेन्ट खालामना हो। सान हाबथारबाय नै, आं लाइट लगायनानै दसे भिडिअ बानायबावनोसै नामा? सान हाबबाय नै, खोमसिथारसिगोन, बांद्रायबो खोमसि जायाखै। मबाइल हमग्रा स्टेन्डबो लाबासो नै, आखाइजों हमै हमै जि साजोब्बाय, आखाइयानो साजोबलायो आरोना मबाइल हमनाया। अ पहरानो नुवा माथो, खोमसिथार, खोमसिथारबाय नै। बाहेराव लाइट खोमोरबाय, थांनोसै आङो सिङाव। खोमसि जाजोब्बाय, खोमसि जाजोब्बाय। सिङाव।